माने लिडारफोरनि ज' जानो नागिरनाया मथलब थायो नङा होमबा आदा मथलबि बे गावनि इएमआ बोरै बासिगोन गावनि मन्थ्रिया बोरै थाफिनगोन बेबादि मथलबावसो बे नेताफ्रा ज' जायो ओंखायनो रायजो राजाफ्रा बे नेताफोर ज' जानायाव खुनु समर्थन थानो नाङा लिडारा सासेयानो जथेस्थ नंगौना नङा लिडारा बुरजाबा जाथियाबो थाङा अजा बुरजाबा फिसा थैयो होननाय बादि जाथियाबो लिडार बुरजाबा थैलांजोबगोन थैया होमबा दा बे लिडार ब्रेव ब्रेव जानायावथ' एबसुनि लिडार थांबाय इउपिपिएलनि लिडार थांबाय सोरबा लेखा गोरों गोरों लिडार थांबाय एखौथ' मा लिरदों जेबो बुजिनोनो मोना मोनसे मा मोनदों लेखा गोरोङा नोंसिनावबो मेला दं एमए एलएलबि फरायलायनाय नोंसिनावबो मेला दं सुक्तियाव थांफाबाय हनै मा लिरदों जेबो मिथिया हनै मालाय आइन गोरोंफ्रा मिथिजोबो माबा मोनसे सोदोबखौ लिरोबा सेल उइल लिरोबा मावथारनांगौ जायोनो सरकारा दा बिटिआर एखौनाव लिरबाय मेबिनो हायोबा हरगोन हायाबा थागोन नंगौना नङा मेबि जों गोदो कलेजाव फरायब्ला हाइ स्कुलाव फरायबा मे आइ कामिन सार होनाबा मास्टार हाबनानै थाग्रोबा न' होनबाथाय गैला दा एखे जाबाय नंगौना नङा दा डेभेलपमेन्टआ जादोंना मादों हायोबा इन्डिया गभर्नमेन्टआ एनआइटि हरगोन हायोबा इन्डिया गभर्नमेन्टआ ट्राइबेल इउनिभार्सिटि हरगोन हायोबा कस फेक्टरि हरगोन हायोबा नेरिम हरगोन दा हायोब्लासो होनदों मेबि नङा होमबा दा मेबि होनबाय नालाय हायोब्ला हरगोन दा इन्डिया गभर्नमेन्टआ हरनो हाया होनजोब्बाय दा इन्टाइटिखौ मोनसे स्टेटआव मोनसेल' बानायनो हायो होनबाय दिनै स्पर्ट्स इउनिभार्सिटिया अलरेडि जोंहा इम्फलाव दंखायो नर्थ इस्टनि थाखाय मोनसे बानायखाबाय गोदान जों हरनो हाया होनना बुंखाबाय नेरिमखौबो अलरेडि एइम्सआ माबायाव जाखाबाय सांसारियाव आरो जों गोदान बेबादि नेरिम नुरिम हरनो हाला होननानै बेखौबो रिजेक्ट खालामना दोनबाय दा जालाया बेवहाय गोलैदों प्रमद बर'आ 1,500 कोटि थाखा फैसा हरदों बाहायनो रोङा बेखौ एकर्डआव लिरफाजोबदों जे इन्डिया गभर्नमेन्टआ एनेक्सार 1, 2, 3 बेखौ मावफुंनो थाखाय 1,500 कोटि थाखा हरनाय जागोन होननायसो लिराखै होनबा बिदिसो लिरदों नालाय दा हनै नेरिमबो जाला कस फेक्टरिबो जाला एनआइटिबो जाला बे ट्राइबेल इउनिभार्सिटि जाला बे फैसाखौ बहा बाहायनो लाबोनांगौ नों दाना दा इन्डिया गभर्नमेन्टआ बिदों माबा मोनसे प्रजेक्ट बानायनानै हर जोंनो डिपिआर बानायनानै हर बे थाखाखौ नोंथांमोना बहा बाहायगोन कनसेप्ट पेपार बानायना हर बेखिनि थाखाखौ नोंथांमोना बहा बानायगोन दा प्रमद बर'आ जेबो बानायनो रोङाखिसै हनै बोरै मोनबावनांगौ बे फैसाखौलाय दालाय गैला हरदों बाहायनो रोङाखै दिनै माने आनस्टार्ट कुइसन खालामदों गोरों नार्जिया दहाय कास्टमार जोंखौ बुंलांदों नोंथांमोना बयबो नुखाबाय दां नोंथांमोना डिपिआर होनो हायाखै डिमान्ड होनो हायाखै गथिखे हरनाय जायाखै गेवसिनजोब्बायबो थारमाने प्रमद बर'आ उदाया खामानि मावनो रोङा बे दिनै प्रमान जादोंना जायाखै आरो बेबादि नेतायानो लाजिनो रोङा दिनै बिराद डेभेलपमेन्ट खालामबायनो उन्नति खालामबायनो बिटिआर रेकर्ड इमप्लिमेन्ट खालामनायनि बे मानसिनि खुगानिफ्राय ओंखारबावोसो दा खालि सान्थिनिल'सो बाथ्रा बुङोना बुङा खालि सान्थिनो क'क्राझारा बिराद सान्थि जाबायनो हरनि 12थासिम थाबायनो हाबायनो दखान खुलिनो हायोनो हरनि 12थासिम आरो दखाना खुलिबालाय मा जानो बायग्रा थानांगोनथ' नङा होमबा बेसा किना हब লাগিবতো নহলে আমি তো গোটেই রাতিও থাকিব পারে যদি করিডর যদি না হে ইয়া গোটেই রাতি নিত্যপনি নষ্ট করি কিও আমি দোকান দিই बे नंगौना नङा दा खालि खुगायावल' सान्थि दा जोङो बिराद मोजांसो मोनदों आरो सरकार जायैया बिराद खाफाल गोनां जोङो नङाबा जोङो बिपिएफ दोलोआ बदनाम लाजोबदोंमोन नङा होमबा हाग्रामानि थाखायनो एनआइटि जायाखिसै बे हाग्रामानि थाखायनो दिनै माने जोंना मेडिकेल कलेजआ जायाखिसै बे हाग्रामानि थाखायनो ट्राइबेल इउनिभार्सिटि जायाखिसै बे हाग्रामानि थाखायनो रन्जन दैमारि जेलनिफ्राय गवाखिसै बे हाग्रामानि थाखायनो केसा जोंना उइद्र' जायाखिसै खालि नामा बे हाग्रामा सामफ्रामबो होनबाय थानोसैमोन सामफ्रामबो फट'आ सावबाय थानोसैमोन नंगौना नङा गाबोन रेल जथेनसैमोनलाय गाबोन माबा खालामसैमोनलाय दिनै बिदि खालामोना खालामा दा ओंखायनो जोबोद माने खाफाल गोनां होननांगोन बिथांमोना गावसोरनो सुक्ति खालामबाय जेसेबां सुक्ति खालामग्रा लिडार बेयावनो दंहैजोबो गैया होमबा बेहाय माबा सावरायग्राबो थाहैबाय बेवहाय गबिन्द बसुमतारी थाहैबाय लरेन्स इस्लारि थाबाय प्रमद बर' थाबाय थादोंना थायाखै आरो दिनैहाय बै मिहिनि सरना मा होनो बेबो बिजेपिनि भाइस प्रेसिडेन्ट जालायनानै दङ दा गैया होमबा गासिबो खमथायाव गोनां रायलायलायनानै बिदा फंबाय मोजां खालामलायनानै जायो दा जेबो मावनो हायाखिसै आरो मालाय दा बेनो फोरमान बिथांमोना जे उदाया साफा दैमाल नेता फेलें नेता बेर्थ नेता बे दिनै प्रुफ जाबाय आरो मालाय दिनै प्रुफ जाबाय एनडिपि 2-3 बख'नायखौ जि दुगा मारिदोंमोन जों खबरा लाबाय एनडिपिनि केसखौ मोननै खालामाखै होमबा बिटिआर रेकर्डनि 9.4 खौ मोजाङै फरायनानै राय जोंनि रायजो राजा जोंनि इन्टेलेक्सुयेल नोंथांमोना बुद्धिजीबि फोरोंगिरि नोंथांमोना बेयाव मा लिरदों जे एनडिपिनि केसखौ मोननै बाहागोआव राननाय जागोन आरो बेखौ रिभिउ खालामनाय जागोन केसखौ आरो बेखौ एस पार प्रसिडियर अफ दि कोर्ट होनना बुंदों बिजिरसालिनि नेमखान्थि बायदियै बिथांमोनखौ बिजिरनानै दिनै केसखौ फोजोबनाय जागोन होनना बुंदों आरो दा रन्जन दैमारिया बोरै गनो
अजरलिदि बिजिरसालिया बिजिरनानै बेखौ दायनिगिरि खालामखाबाय 30 अक्ट'बरनि दिनै बे सिजिएम कर्टआव जोंनि क'क्राझार बे बाजाराव बम होनायनि दायाव नङा होमबा मानसि बुथारनाय 80 जन मानसि बुथारनायनि दायाव बिथांखौ जाब'जिबो कारादन्द खालामना होखाबाय होमबा बबे आयेनजों बबेजों गबोबावनांगौ बेखौलाय जुदि एकर्डआव लिरनाय मोनथाय एखेबारे माने गासिबो केसा उइथ्र' जानांगौ गासिबो माने जेलनिफ्राय फ्रि जानांगौ इफ एनि कनभिक्टेड होनलायनाय लिरनाय थायोमोनबा नङा होमबा सोरबा जुदि कनभिक्ट जादोंबा दाय दास दसि जुदि साब्यस्त जाबायब्ला बिथांमोनखौबो हगारनाय जाथों इफ एनि कनभिक्टेड होनलायनानै जुदि ब्रेकेटआव होनायमोनब्ला दिनै जोबगौमोन बबे जारिमिनाव नुफेरखो नोंथांमोनहा बयबो गोरों मानसि टाउनाव थानाय गोरों मानसि बयबो मोनसे समाव गामियाव थादों बेयाव थाफैदों दा दिनै नेलसन मेन्डेलायाबो 27 बोसोर गाहाम जेल जानानै आन्दलन खालामनानै उदां जादों बेहाबो बायदि रोखोम केस दंमोन दंना गैयामोन दिनै बोरै राष्ट्रपति जालायनो हागौ साउथ आफ्रिकानि दिनै शिबु सरेन बै समाव झारखान्ड आन्दलन बिनो खालामनायाव बिथांबो 10 जन मानसि बुथारनायनि केस दंमोन बिनि केसा जोबलायना बोरै चिफ मिनिस्टार जालायखो सेन्ट्रेलाव कयलानि मिनिस्टार जालायाखै होनबा केबिनेट मन्त्रि दिनै बिथांमोना बोरै जाखो जोंनालाय बोरै बर' लिडारफोरना प्रमद बर' दुगानालाय माथो जेबो जाया उरखाव गोरानै बिराद गिदिर लेखा गोरों बिराद गोरोंनो बर'फोरनि गेजेराव माथो बाथ्राखौनो बुजिनो मोना मोनसेबो बुजिनो मोना मा खालामनाय जाखो मा सुक्ति खालामनाय जाखो दाखौ खालि बिटिसि इलेक्सन फैगासिनो दं थाब सुक्ति खालामाबा इउपिपिएलआ थानाय नंला गावनि प्रेसिडेन्ट जानानै मा खालामनो प्रमद बर' 10 बोसोर एबसुनि प्रेसिडेन्ट जाबाय आं जेबो खालामना गालामहा 10 बोसोर एबसुनि प्रेसिडेन्टआ जेबो नाम थानाय नंला ओंखायनो हाखु दाखु गाव हारसिङै रायलायलाबायनानै नै ओरै जेबो गैया लिरनायाव जि मोजां मोजां दा जेबो गैला मालाय दा जोंनि हा हुखौ सावाखै होनबा झारबारि रामखौ सावबाय सारा बिटिसिखौ थिनदोंमोननो एबसु लिडारफ्राबो बुजिबाय बाथ्राया सैथो दा नंगौ फानमारदों 7.2 नि गेजेरजों लिरना लाबोबाय माबालायनो आसाम गभर्नमेन्टआ जोंनि खासा माबा हाफोरखौ प्रटेक्सन होगोन आरो बेयाव थानाय इलिगेल मानसिफोरखौ होखारगोन थारमाने बिटिसिनि खासाया जोंनि बिटिसिनि नङा बिसोर लाना थांफिनजोब्बाय बे एकर्डजों बे जोंना बे ट्राइबेल बेल्ट ब्लक बा बे मियाजि हाब्लाल' बिटिसिनि हा जाबाय दा बे हा फाननाय जादोंना जायाखै जादोंना जायाखै 7.2 रोखा रोखा लिरनाय दं जों हा फानाखै जालायबावो एखेबारे जि होख्राव होख्राव बे कुनिल बसुमतारी ना माबाया जोंना चिरांनि एबसुनि जेनेरेल सेक्रेटारिया जा बुंलाबायबाय जों हा फानाखै बड'लेण्ड फानाखैबा मानो फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सल्युसन लिरनांगौ मानो लिरनांगौ बे सोदोबा मा बेलाय जों इंराजि रोङा नामा जों बुरबक नामा प्रमद बर'आ पिइउ पास जानो हागौ हायार सेकेन्डारि पास जानांगौ जोंथ' बिए पास ना एम ए पास ना कास्टम मोननानै एम ए पास मेला बिए पास दङ दा जों बुरबक बेखौ सोदोबखौ जों बुजिनो हायाखै नामा दा मोनफ्रोमबो सोदोब बाहायनायफ्रा गासिखौबो माने सौफु होजोबनाय आरो मालाय बेफोरखौ बुजिनांगौमोन खिन्थु जोंना बिटिसि सुक्तिया ओरैबायदि थख' थख'खा ओरैबायदि थख' थख' जोंहा माने 12 जन इएमफोर थागोन चिफ डिपुटि चिफआ केबिनेट मन्त्रि जागोन बा जोंहा माने